बयबो मिथिदों बिसेसभावे इउसिसि आसामाव बाहायनो थाखाय इतिमध्य केबिनेट सिद्धांत लाबाय फैबाय थानाय प्रथम जि विधानसभा जागोन बेहाय लास्ट 26 तारिखे बिल हिसाबै उत्थापन जागोन आरो बे खालिनो हयथ' पास जानो हागौ दा बेनि सायाव जोङो निश्चय सावरायगोन जोंनि बिधायनि दल थागोन जोंनि गेजेराव जोङो गासै बिपिएफ दोलोनि 10 जन एमएलए प्रथम 21 खालाराव जोङो स्पिकार सायख'नायजों लोगोसे जोङो एमएलएफ्राबो सतबांसा लागोन गासै रायजोनि बिजाथि महरै बेखायनो बे खालिनो जोङो गासैबो ज' जानानै जोङो बिनि गोथौयै सावरायलायगोन आरो दोलो हिसाबैबो बेनि सायाव हयथ' जोंनि स्थितिया स्पष्ट जागोन दा बेखाय इउसिसिनि सायाव जोंनि दोलोनिफ्रायबो दाबो स्थितिखौ प्रकाश खालामाखै निश्चय बेनि सायाव पर्यालोचना सोलिगासिनो दङ आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा उइदाउट एफेक्टिं माने एसटिफोरा खुनु एफेक्ट जायालासेनो बेखौ बा एसटिफोरनि सायाव बियो बाहाल जानाय नङा बे बाथ्राखौ बिथाङा फोसावदों आरो बे गमायैनो आसलते बेखौ हयथ' उत्थापनल' जागोन हयथ' पासबो जानाय नङा बेखौ स्टाडि खालामगोन मानसिफ्रा बेनि सायाव जोंनि एमएलए बिथांमोनखौ सानसेनि गेजेराव पास खालामना होनाया माने असुबिदा जायो बेनि सायाव निश्चय गासैबो एमएलए बिथांमोना स्टाडि खालामनायनि प्रयोजन दं आरो बेखायनो मा हाबसननानै थागोन बेहाय डिटेल्स जि खसरा बेखौ नुनायनि उनावसो जोङो जोंनि स्थितिखौबो मजबुत खालामनो हागोन आरो बेनि सायाव जोङो जि रल लानांगौ निश्चय बिधायनि दल हिसाबै जोङो गासैबो सावरायलायनायनि गेजेराव जोंनि मावनांगौ खामानिखौ जों मावलांगोन फैबाय थानाय बेखौ पास खालामनायाव हयथ' जोङो सरकार पक्षआव थानानै हयथ' बियो बाध्यबो गोलैहैगोन आरो बेखायनो जों जाहाथे बबे लामाजों बेखौ समर्थन खालामोबा जोंहा मा लाब दं जोंहा मा लस दं बेखौ जोङो नायबिजिरनायनि उनावसो जोङो बेखौ स्पष्ट खालामनो हागोन